Mami, nona parcel sophiसिगोन दिनै नै लांगाब थांसिगोनलाय रावबो गैया ओंख्रि फोमोननानैसो लायनो मोनगोन फैगौनो parcel Unboxing खालामसै माखौ खेवगोनो दे होनदो नोंसोरनो बेखौ फिसा गिदिर नैखौ खेवनो हानाय नङा एसे प्राइभेट बे नैसोर अबेखौ गिदिरखौ नायनोसै Bap. Akhirnya parcel kimnya gimana ya sih? Ayo, mate, jangan jwbjasim. Ini, kyolah. Dit, baby wipe. Mana? Ewe. Agak ini parcel sopwibai. Membrana, bisa mulai bena fresh ya. Baby wipe. Offer dongmon, kira mwjang angkanya bijordong. Membrai captionnya, price habis bang. Bisa mulai bini price ya? 307 bini price ya? Jwngbw bijorखांखाबाय मोजां प्रडाक्टआ बेना ओरैनो मोनसेयाव 115 थांखायोमोन होनबा मोनब्रैजों लाब थाबाय सोरनोबाफोर नांगौबा अर्डार हरनो हागोन बेखौ फ्लिपकार्टआव दाना नायासो माबायदि कालार सफैदों सिं बिहरदोंमोन ना आलदा कालार सफैगोन ना माखो वाव साइजथ' नाया नै एकदम हेलिकप्टार नुखायो नाथाय साइजथार ना येप टिस मामि नै नोंना नाया टिप गिदिरथार ना साइजथार मामिखौ मामलाय नै नाया आगैनि गोजा नै सिखाखौ दा गेले गारनो नाङा दे आगैनिसो गोदानसो
ओइ आगैनि गोदानसो माम्मि सिया मानगारखो डलफिनसो बे डलफिन नैयाव खेवनो हानाय नंला मानो होनबा एसे प्राइभेट डलफिन मोजां फार्स्ट टाइम ब्लग खालामनायथ' रोङा भिडिअ'आबो सर्ट जाबाय भिडिअ'खौ एसेयावनो फोजोबनोसै होमबा दे माम्मि बाय बाय होनदो बाय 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 बाय